सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि जे थान्दै जखनथाइ आरो बे थान्दै जखनथाइनि दिनै गेवलां मेलमोन। बे गेवलां मेलाव मानगोनां बिटिआरनि चिफ श्री प्रमद बर' बिथांखौ हांख्रायहरनाय जादोंमोन, किन्तु बिथाङा फैनो हायैनि थाखाय बिथाङा आंखौ दैथायहरदों बिथांनि जानानै नुजाफैनो थाखाय। दिनै गोबां बेवहाय रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों, जोबोद बाख्नायथाव। आरो रायजो राजाफ्रा बेवहाय फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सान्थौ आरो सानस्रि, दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि आरो इयुननि जे हाबाफारि, बे हाबाफारिनि सोमोन्दै मिथिनो मोन्दों। मानोना दिनैनि गेवलां मेलनि गाहाय आलासिया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांमोन, आरो बिथाङानो गेवलाङै गासैबो बाथ्राफोरखौ फोरमायनानै होदों। आरो आसाम सरकारनि मानगोनां केबिनेट मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङाबो नुजाफैदोंमोन। बिथाङाबो सरकारनि जानानै गोबां बाथ्रा बिथाङा बुंलांदों। गाहायै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय थागिबि मानसिफोर, गाहायै जोंनि बर' मानसिफोर जायफ्रा हा हुनि पाट्टा मोनाखै, बे हा हुनि पाट्टा मोननांगौनि थाखाय खामानि मावनायखौ बिथाङा फोरमायदों। आरो फैगौ फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव आरोबाव सनितपुर जिल्लायाव गोबां मानसिफोरनो हा हुनि पाट्टा होनाय जागोन होननानै बिथाङा फोसावलांदों। आङो आंनि जे बिबुंथि, बे बिबुंथियाव बिटिआर जि एकर्ड, बे एकर्डनि सोमोन्दै रायजो राजाफोरनो फोरमायदों। आथिखालाव एकर्डनि बबे दफाया मावफुंजाखो आरो बबे दफाया मावफुंजायाखैब्ला बिनि जे स्टेटासा मा जानानै दं, बे बाथ्राफोरखौ आङो रायजो राजाफोरनो फोरमायदों। आं सानो जे रायजो राजाफ्रा मोजाङै बेखौ बुजिनानै लानो हादों। जोंनि बावहाय मोननै काउन्सिलनि मानसिफोर दङ सनितपुर जिल्लायाव। मोनसेया जाबाय आथिखालाव बिटिआर आरो मोनसेया जाबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल। जिअ'ग्राफिकेलि पलिटिकेलि जोङो मोननै काउन्सिलाव जों थानांब्लाबो जिहेतु जोंनि गोसो गोरबो, जोंनि साननाय हनाय गासिबो एखे, आरो बे जों एखे माहारि आरो जों एखे लगैनो जों दावगालांनांगोन। दा बेफोर बाथ्राफोरखौ जोङो साफ्रोमबो जोङो साननानै जाहाथे जोङो समानैनो जों जाहाथे खामानि मावलायनो हायो, इयुन जोलैफोरखौ जाहाथे जों गोग्गो नोगोरारि खालामनो हायो, जोंनि फरायसाफोरखौ जाहाथे जों मोजाङै सोलोंथाइ लाहोनो हायो, जि सोलोंथाइया गुन गोनां सोलोंथाइ। देग्लाय साबायखर बावनांगोन, मानो होननानै बुङोबा गोबां बर' फिसाफ्रा SCS, APS आरो एलाइड जि सार्भिस दङ, बावहाय गुबुन गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लाय गोबां बांसिन देग्लाय मोननो हादों। आरो बेबायदि मोजां थासारि थायोबा उननि समावबो आरो बिनिख्रुइ बांसिन APSC आनजादाव उथ्रिसार जानो हागोन। UPSC आनजादावबो जोंहा उथ्रिसारनांगौ, दासिमाव जोङो मोननो जों बारा हाया, मालाबा सासे गाहामल' जों ओंखारनायखौ नुनो हायो। बिनि थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय थांनाय बोसोरनिफ्राय UPSCनि थाखाय जि कचिं 50सा फरायसाफोरखौ दिल्लीयाव थिनहरनानै कचिं होनाय जि हाबाफारि, बे हाबाफारिखौ लादों। जोङो आसा खालामो बोसोरनैनि उनाव बर'फोरनिफ्रायबो जोङो गोबां माने UPSC आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोर जों मोननो हागोन होननानै जों मिजिंथिदों। फोरोंगिरिनि जेंनाया जेरावबो दङ, खालि सनितपुरावल' नङा, गुबुन गुबुन जिल्लायावबो दङ। आरो बे आयदाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा लागारबो सरकारजों माने थानानै सावरायलायगासिनो दङ आरो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नाजागासिनो दङ। जोंबो जोंनि एसेम्ब्लियाव बे बाथ्राफोरखौ जोङो रायखाङो आरो जोंनि डिपार्टमेन्टेल रिलेटेड स्टेन्डिं जे कमिटि, बे कमिटिफ्रावबो जोङो बुङो जे बर' मिडियामनि जे फोरोंगिरिनि जे जेंना, बे जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय सरकारा राहा लामा लानांगौ। जुदि टेट क्वालिफाइड जुदि टिचार गैयाब्ला अब्ला स्पेसियेल टेट खुंनांगौ होननानै जोङो सरकारखौ जोङो नारसिनबाय थादों। आरो बिनि सायाव सरकारा थांखि लादों जे बावैनो होनदों बिथांमोना खालि जानानै थानाय जिफोर फोरोंगिरिनि मासि, बे मासिखौ थिसननाय जागोन होननानै सरकारा जोंनो मिथिहोदों बा सरकारा बुंगासिनो दङ। ओंखायनो जों आसा खालामदों जे थाबैनो जोंनि लांदां जानानै थानाय फोरोंगिरिनि जे जेंना, बे जेंनाया सुस्रांजागोन। मानोना आथिखालनि जे सरकार, बे सरकारा सोलोंथाइखौ गोसो होनानै खामानि मावदों, प्रायरिटियाव दोननानै खामानि मावदों। बेनिखायनो बे जेंनाया थानाय नङा, बे जेंनायाबो थाबैनो सुस्रांजागोन।